रायमना माहारियारि पार्कनि सायाव रायमना कमिउनिटि हलाव सांग्रांथि हाबाफारि गसाइगाव मुखुमानि सिङाव थानाय रायमना कमिउनिटि हलाव दिनै रायमना गोल्डेन लांगुर इको टुरिज्म ससाइटिनि बानजायनायाव गुबुन गामिनि गामि बोराइफोरखौ लानानै WTI नि सामलायगिरि सनातन देखा आरो कुसुगाव डिभिजननि DFO राजकुमार ब्रह्ममोननि नुजाथिनाय रायमना माहारियारि पार्कनि सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों रायमना माहारियारि पार्कआव माबोरै आब्रुथि आरो जौगाथाय लाबोनो हागोन बेनि सायाव गोथौवै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै सोमनाथ नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि रायमना माहारियारि पार्कनि रैखाथि आरो माखासे इसिङारि गेलेमुफोरनि थाखाय रायमना गोल्डेन लांगुर इको टुरिज्म ससाइटिखौ गुबुन गामिनि 5निफ्राय 10सिम लाइमोनफोरखौ लानानै दानाय जादों आरो फैबाय थानाय समाव बे ससाइटियाव रायजो राजा आरो सरकारनि जानानै खामानि मावगोन होनना फोरमायो। दिनै जोङो रायमना नेशनेल पार्कनि साखाथि फाखाथि थानाय जेसेबांनाखि गामिफोर दङ बै गामिफोरनि गावबुरा बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो मोनसे सांग्रांथि मेल मोनसे एवारनेस प्रग्रामखौ जोङो लादों आरो बे सांग्रांथि मेलनि गुबै थांखियानो बेनो जे रायमना नेशनेल पार्क जे जाबाय 422 स्क्वायर किल'मिटार बे जे एरियाखौ लानानै जे बे रायमना नेशनेल पार्क जाबाय बिनि रैखाथि आरो फैबाय थानाय समाव बे हाग्रामायाव थानाय जेसेबांनाखि जिब जुनार दङ दंफां लाइफां दङ बेफोरखौ जोङो बोरै रैखाथि होगोन आरो लोगोसे जोंनि बे हाग्रा नांजाबनाय जेसेबांनाखि गामिफोर दङ बे गामिफ्राव जे गोबां बेबायदि माखासे बेखार लाइमोनफोर दङ जे एजुकेटेड आनएमप्लयड इयुथ्सफोर दङ बै लाइमोनफोरखौ जोङो बोरै बे नेशनेल पार्कनि गेजेरजों थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ होगोन नैबेफोरखौ नोजोर बोनानै लोगोसे बे रायमना नेशनेल पार्कनि मान सन्मानखौ जोङो एरियानि जानानै जोङो बोरै लाखिगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि लाइमोनफोरखौ बे नेशनेल पार्कखौ रैखाथि होनांगौनि थाखाय जोंहा जे माखासे रेसपन्सिबिलिटि दङ बैफोर गासिबो बिसयफोरखौ लानानै दिनै जोङो कुसुगाव डिभिजननि DFO बिथां राजकुमार ब्रह्म बिथांखौ आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों लोगोसे WTI नि जे मेनेजिं डाइरेक्टर बा मेनेजार बिथां सनातन देखा बिथांखौबो जों आलासि महरै लिंहरनानै जोङो बेवहाय लाबोदों बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो दिनै रायमना नेशनेल पार्कनि रैखाथि बा कनजारभेशननि सोमोन्दै जोङो रायजो राजाखौ लानानै गावबुरा बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सांग्रांथि मेल जोङो खुंदों। जों बे मोनसे गामियाव खमैबो 4-5सो माने इयुथ्सफोरखौहाय जमा खालामनाय जादों दा बिसोरनि गुबै खामानिया मा जागोन? दा जिहेतु बे रायमना नेशनेल पार्क जाबाय बिनि रैखाथिखौ होनोबा डिपार्टमेन्टआ हारसिङैनो गाव हारसिङैनो हाया बा सरकाराबो बेखौ रैखाथि होनांगौनि जे मावनांगौ खामानिफोर दङ बेखौ गाव हारसिङैनो हाया जायनि थाखाय जोङो बे ओनसोलनि गोबां बेबादि लाइमोनफ्रा जोङो बेखौ सिन्था सरसा खालामनानै जोङो बेवहाय मोनसे रायमना गोल्डेन लांगुर इको टुरिज्म ससाइटि मुङै जोङो मोनसे ससाइटिखौ खुलिदों जे ससाइटियानोखि फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै बे रायमना नेशनेल पार्कनि रैखाथि होनो थाखाय बा बे रायमना नेशनेल पार्कनि मान सन्मानखौ लाखिनांगौनि थाखाय जे माखासे खामानि मावनांगौ दङ बै खामानिखौ मावलांनांगौनि थाखाय मोनसे ससाइटि बा NGOखौ बे ओनसोलनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना दानानै लादों आरो बिनि गुबै थांखिया बेनो जे भलेन्टारिलि जाहाथे जोङो सार्भिस होनो हायो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोंनाव 52थासो गामि बे हाग्राजों नांजाबनाय गामिफोर दङ बे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जाहाथे जेनेरेल मेम्बार बा बेबादि भलेन्टियार हिसाबै बिथांमोना सार्भिस होनो हायो बे हिसाबैनो जोङो बिथांमोनखौ बा बेवहाय मेम्बार हिसाबै सोसननानै लानाय जादों जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोनाबो भलेन्टारिलि सार्भिस होनो हायो आरो जोंहा फोथायनाय दं जे सानसे समाव बिथांमोननि जे भलेन्टारि सार्भिस बे सार्भिसखौ हयथ' जोङो बिथांमोननि थांनानै थानायनि मोनसे राहा लामा बा फैबाय थानाय समाव जुदि सरकारनिफ्राय माबा मोनसे सुजुग सुबिदाफोर फैयोबा जाहाथे जोङो बिथांमोनखौ एबजर्ब खालामनानै खामानि मावनो सुबिदा होनो हायो बेखौ नोजोर बोनानैनो बे ससाइटिखौ दानाय जादों। बेवहाय गुबैयै अक्सिगुरि दुमबाजार बा बेबायदि माखासे गामिफोरनिफ्राय गोबां बाथानफोर दङ
खमसे खम 35थासो बाथान दङ हाग्रा सिङावहाय। दा बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोननो बिथोन होनाय जादों जे 1.5 मासनि गेजेराव जाहाथे बिथांमोननि जे बाथान दङ हाग्रा सिङाव बेखौ जाहाथे एसे रिलकेट खालामनो हायोबा सिंनिफ्राय एसे मोखाङाव लाबोनो हायोबा बेखौहाय डिपार्टमेन्टनिफ्राय बिथोन होनाय जादों। दा बेखौ लानानैबो दिनै बिथांमोना मेम'रेन्डाम साबमिट खालामदों डिआफअनिसिम आरो बिथांमोननि जानानै जोंबो खावलायदों जे हठात बेखौ बोखारनाया सम्भब जाना नङा, जायनि थाखाय एसे रिलकेट खालामनानै ओरै जे हाग्रा सिङाव जे बाथानफोर दङमोन बेखौ एसे मोखाङाव लाबोनानै रिलकेट खालामनो हायो नामा बेनि बेबस्थाफोरखौ सावरायनाया